जोंनि बर' रायजो राजाफ्रा नोजोर होदोंना बिजेपिनि नमिनेशन होनाय समावहाय गुबुन हारिफ्रा माबादि लोब लोब थांनानै बिजेपिखौ सापर्ट खालामदों। जोंनि बर'फ्रा लिडारफ्रा गोसोआव ला दिनै बिजेपिया जोंनि गोहोखौ फोजोबनो थाखायनो सोलो खालामगासिनो आरो गुबुन हारिफ्राबो बेखौनो साननानै बिजेपिखौ दिनै सापर्ट खालामदों दै। प्रकाश बुन्था हाग्रामाया जाख्ल'नानै हेलिकप्टार लाबोनाया 17 बोसोर जाख्ल'नानै दिनै इउपिपिएलआ 5 बोसोरावनो जाख्ल'नानै हेलिकप्टार गंनै गाहाम खारनो हादों। सोर बांसिन जाख्ल'दों देलाय बुंलाय एन्सार हो प्रकाश आलु गेसाव। हेलौ लोगोफोर फैलायबाय आरोना मोनसे आपडेट नोंथांमोननि गेजेराव लानानै माखासे बाथ्राफोरखौ लानानै नोंथांमोना मा सानो आं मिथिया नाथाय दिनै बे समाव बे भिडिअखौ लाबोदों। दाखालि बावैसो हाग्रामाया बुंदोंमोन ना गावनि हाखौ फाननानैहा गुवाहाटीनि हाखौ फाननानै 22 कोटि थाखाजों बियो हेलिकप्टार लाबोदों होननानै। बिनि सायावनो जोंहा सासे बर'नि नामदांखा इउटुबार इउपिपिएलनि दालाल होनना बुङो आरोना बेखौ जों इउपिपिएलनि दालाल मोनसे माबा फिसा खामानि मावबानो नै प्रमद बर'आ बे खामानिखौ मावबाय होननानै बुङो आरोना जेखुनिखि प्रमद बर'आ गावनि सम्पतिजों मावना होनाय बायदि आरोना गावसोरखौनो बिराद मावनाय बायदि दिन्थियोमोन आरो इउपिपिएलआल' मावो बिपिएफआ जाख्ल'नायल'मोन होननानै बुङोमोन ना जाख्ल'नाय फैसाजोंनो मा होनदों हेलिकप्टार सलायदों दिनै पाब्लिकनिफ्राय जाख्ल'नाय फैसाफोरजोंनो होननानै बुंदोंमोन हाग्रामा महिलारिखौ प्रकाश ब्रादार बिथाङा आरोना सासे गोथार साफा रायजोनि अनसायग्रा खामानि मावग्रा आरोना गावहा जे बेसेबां जाख्ल'नानै माहानि रां मोननानै कार सालायदों कारनि थाव सोदों मिथिला आरोना जोंहाथ' जेबो गैया नालाय कारफोरबो नाथाय बिथाङा दङ प्रमद बर'नि सापर्टार नालाय प्रमद बर'खौ गोबां बाथ्रा बुंबाय पाब्लिकनि जाख्ल'नाय रांजों हेलिकप्टार लाबोदों होननानै दिनै इउपिपिएलआ गंनै गाहाम हेलिकप्टार लाबोनानै दोनफैबाय लाबोदों केम्पेनिं खालाम बहानि फैसा मोनखो प्रकाश बुन्था इउटुबनि बिफा गुगोलनि बिफा ना बहानि फैसा मोनखो इउपिपिएलआ दा हेलिकप्टार लाबोनो ना बिटिआर सक्तिजों मोनफानायजों ना बे 5 बोसोराव मावनानै मोननाय रांजों बेसेबां दरमाहा मोनो एमसिएलए इएमफ्रा हेलिकप्टार खार्दाव होलायलायनो बेसेबां दरमाहा मोनो प्रकाश आलु गेसाव खुगाल' लेब लेब बोरमा खुगा बादि सोलास्लिब बिराद खुरां बुंनो हायो दिनै आं जावगोन बेखौ जावगोन गुबुनखौ बुंनो हायो दायो इउपिपिएलआबो लाबोबाय हाग्रामायाथ' लाबोखागोन 17 बोसोर गाहाम सरकार सालायबोनाय नाथाय 17 बोसोराव बिसोरो जाख्ल'बाय एसे एनै जाख्ल'बोबाय बिनि रांजों खामायनानै लाबाय थ' नोंसोरनि जाख्ल'नाय गैयै सरकारा 5 बोसोराव बे 50,000 60,000 दरमाहाजों बोरै हेलिकप्टार गिरहोनो हादों प्रकाश सैमा बांग्रा दा बहा हाबसोनानै दङ दाखालि साननैसो सैमा बावला बादि सोंख्रावलाबायसोदोंमोन ना ससियेल मिडियायाव दा बहा हाबसोना थादों नुबाय दा दायो ओंखायनो गुबुनखौ बारा बांद्राय दा बुंनो खुगा दं होननानै गावनियावनो नांफिनजोबोनो बाथ्रा रावफ्रा लाजिनो सोलोंथाय एसे दायो लाजिदो जाख्ल'नाय गैया जाख्ल'नाय रांजों हेलिकप्टार लाबोनानै नुबाय दा रायजो राजाफ्रा नुबाय दा 5 बोसोरावनो बेसेबां हेलिकप्टार खारहोलायनो हानाय जाख्ल'बायबा आरो 10 बोसोर 15 बोसोर 20 बोसोर सरकार सालायनो मोनोब्ला बेसेबां जाखावगोन नोंसोरलाय बेसेबां जाखावगोन दाखालिथ' नुखाबाय साख्रियाव बेसेबां केलेंकारि जादों बेखौनो खोब बोरै जादों जायफोरा सोरबाफोर सानैसो साथामसो 10 जनखौ 100 जनाव 500 जनाव साबा 10 जनखौनो हमबाय दे रां होनाङासै साख्रिखौ मोनबाय दा बिसोर रां होनाङिफोरनियाव थांनानै इन्टारभिउ लाहैदों निउस इन्टारभिउ लाग्राफोराबो दालाल नालाय नुखाजोबदों मोनसे जायगायावनो 2 3 मानसिखौ इन्टारभिउ लादों सोरनिबा न'आव थांनानै लाहैदों नाथाय खनसेयैनो ज' लिंहरना लानो गोहो दंना गैयामोन बिसोर इन्टारभिउ लानो खनसेयैनो सोर साबेसेया फ्रियाव मोनखो सोर साबेसेया रां होनानै मोनखो आरो सोरहा बेसेबां मार्क मोननानै
बे साख्रियाव उथ्रिसार जानानै मोननो हाखो बेफोरखौ दिन्थिनो गोहो गैया। 2 नम्बर साख्रि नालाय होखुमानाय बेफोरबायदि जाहैबाय आरोना। लासिं सिं जानो गोनां ओइ प्रकाश बुन्दा आं दिनै नोंखौनो बुंदों नों खुगादों होननानै बुंनानै लाबायना दिनै नोंखौबो जों बुंनो गोनां जादों। पाब्लिकफ्रा गासिखौबो बुंनो हायो नाथाय नोंसोर वान साइड जानानै बुंनानै जेबो लाब गैया मिथिबायना। गावखौनो बिराद लिडारगिरि बिराद माबा खिथियो आरोना खब जालायलांबाय मानसिया ना मिथिखायो नोंखौबो गासिबो ना सोरनि फैसाजों गारि मटर बायनानै बेरायदिंगासिनो गासिबो मिथियो दालाल होननानै ना। स' UPPLनिया गाज्रि मोनदोंबा गाज्रि मोनदों ना कमेन्ट खालाम, मोजां मोनदोंब्ला मोजां मोनदों आरो BPFनिबो मोजां गाज्रि मोनदों कमेन्ट खालाम आरोना। जोंनि गेजेराव बेबायदि दङ आरो जोंहा दंबावो APB। देग्लाय UPPLनि जेननायाथ' रोखा जों नुगासिनो दं गुबुन गुबुन जायगायाव खावथाम खावब्रै जाजोब्बाय UPPLआ ना। थ' जोंनि बर' रायजो राजाफ्रा आरो गोसोआव ला जेरावनोखि BJPनि नमिनेसन होनो थांनाय भिडिअ बा नमिनेसन होनायाव थांफानाय बर'फ्रा नोजोर होदोंना होआखै BJPआव बेसेबां बर'फोरा थांदों आरो गुबुन हारिफ्रा बेसेबां BJPआव सापर्ट दङ नोंथांमोना नोजोर होदोंना होआखै। गुबुन हारिफ्रा जोंनि हारिनि बर'नि बे जायगायाव गावसोरनि राज खालामनायखौ लुबैयो दे दाबो, बेखायनो बिसोरो BJPखौ सापर्ट खालामजोबदों गासिबो हा। सेरें बांगालफोरनि बादै नाय नोंसोरो गुबुन गुबुन हारिफोरखौ जेसेबां नुदों BJPनि नमिनेसनाव सब गुबुन हारिनिया BJP सापर्टआव थांजोबदों। जोंनि बर'फ्रासो बेबायदि वान साइड थांनानै सापर्ट होनो रोङा मिथिबायना। नुदों माबादि सापर्ट खालामदों अब्ला जोंनि बर'फ्रा मा सानो दिनै जुदि BJPआ फैयोब्लाथ' गैखाला 60 सिडुल नङाबा ट्राइबेल एन्ड बेलेन्ड ब्लक बे मोननैफ्राव मोनसेखौ बोखारगोन दिलीप सरकाराथ' बे बाथ्राखौ थोंजों बुंखाथारदों हा। BTCआ मा जागोन BTRआथ' जेबो गैखाया र'। BTCआवनो सरकार सालायनाय मोनसे बे एकर्डसो ओरैनो नामनि थाखाय सोलायनाय बे एकर्डसोमोन बे BTEDखौ सोलायनो थाखाय BTR खालामनो थाखाय सोलायनायसोमोन। BTC जेरावनोखि जों 6 सिडुलखौ मोनदों जोंनि ट्राइबेलफोरनि गोहोखौ मोनदोंमोन बेयो मा जानो थांगासिनो लोगोफोर। भिडिअखौ आं गोलाव खालामला एसेयावनो फोजोबबाय बाय।